थारैनो माखासे बर' आइजो आरो बर' लाइमोनफोरनि गेजेराव मा जामारदों जाय बर' हारिया मोनसे समाजाव समाजनि नेमखान्थिजों सोलियो जाय बर' हारिया गावबा गाव गामियाव मोनसे समाजारि आयेन थाखायो नाथाय माखासे लाइमोन सिख्लाफोरा आरो माखासे आइजोफोरा बर' हारिनि जेबो समाजारि नेमखान्थिखौ गियालासे मुगैथाव खामानि मावनो आखायाव लागासिनो दं आथिखालाव माखासे जोंनि बर' लाइमोनफोरा पर्न भिडिअ बानायनायनि भाइरेला ओंखारगासिनो आरो भाइरेल सोरांब्लानो गुबुननि बिसि लांखारलायनाय दोनखारलायनाया मा जादों जोंनि हारिनि गेजेराव जों नोंथांमोननो मोनसे उन्दै बर' गथ'फोरनि माखासे गाज्रि खामानियाव थांनाय लाइमोनफोरखौ हमजानाय भाइरेल भिडिअखौ दिन्थिग्रोनि आरो बे भाइरेल भिडिअखौ नोंथांमोना गोबानो नुखाबाय आरो गोबानो सावरायगासिनो दं हरनि 12टायाव जोंनि बर' सिख्लाफ्रा हटेलाव थाग्रा माने दसे समावनो 5,000-10,000 बिसोरो दसे समावनो 5,000-10,000 बिसोरो जोंनि बर' नैबे बर' गथ'फोर आरो बेखौ जोङो दिनै गुवाहाटियाव थानाय NDFBफ्रा हमनानै मोनो नुबायना नोंथांमोना बे भिडिअखौ नुनायनि उनाव जानो हागौ नोंथांमोननि मोदोमा मावग्लुंजोबदों रायनो गोसो जादों बुंनो गोसो जादों आरो गोबां बाथ्रा बुंनोबो गोसो जादों नाथाय बिसोर साब्रै उन्दै गथ'फोरा बहानि मा मुं आरो गुवाहाटियाव मानो थायो जों बेफोरनि गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननो नङा जों नोंथांमोननो खोन्थाया जाय उन्दै लाइमोनफोरनि सिख्लाफोरनि भिडिअखौ नुदों बे भिडिअखौ माखासे बारग' NDFB सोद्रोमाफोरा गाज्रि खामानियाव थांनाय लाइमोनफोरखौ हमनानै खेबनाय जादोंमोन आरो बुजायदोंमोन बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनाय बर' गथ'फोरखौ बारग' NDFBफ्रा दबथायनो राहा लानाया जोबोरैनो मोजां जादों आरो बाख्नायनांगोन मानोना बर' हारिनि गोबां लाइमोनफोरा गुबुन जायगायाव फरायनायनि मुङाव जब मावनायनि मुङाव बिमा बिफानि गामि समाजनि बाथ्रा सानालासे गाज्रि लामाजों आगान सुरनायफ्रा फ्राय भाइरेल जाबायानो थायो नाथाय बारग' NDFBफोरनि मोनसे गोरोन्थिखौ नुनानै गोबां सुबुंफोरा जोंनाव फन कल खालामनानै दुखु फोरमायहरदों आरो रागाबो जोंहरदों नाथाय बारग' NDFB बिथांमोना मा गोरोन्थि मावखो नोंथांमोना मिथिगौ ना बिथांमोना लाइमोन गथ'फोरनि भिडिअखौ आबुङै मोखां खोबथेयालासे गामिनि मुं थंफोरनि मुंफोरखौ रोखा सोंथि सोंहोनानै बुंहोना थोंजों भाइरेल खालामनाया बेयो मोनसे आयेननि बेरेखा बेयो मोनसे साब्रै गथ'नि लाइफखौ डेस्ट्रय खालामना होनाय जादों आरो गोसोब्ला जाय बिथांमोना बिथांमोननि मुं थंफोरखौ रोखा फोरमायदों आयेननि साजाबो मोननो हागौ आरो जुदि भाइरेल जानायखौ लानानै गावखौनो फोजोबनानै लायोब्ला बिनि बिबानखौ सोर लागोन होननानै जोंनाव दाबि दैखांहरदों आरो माखासे सुबुंफोरा गोबां रागाबो जोंहरदों नाथाय बारग' NDFB बिथांमोना बर' हारिनि लाइमोनफोरखौ गाज्रि लामाजों आगान सुरनायनिफ्राय मोजां लामाजों लाबोनो नाजानायखौ जों बाख्नायनांगोन बिथांमोना दिनैनि सानाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो खामानि मावगासिनो दं बेखौ जों फोथायनांगोन बिसिबां जाखो बे गुवाहाटियाव फैनाया हा ओमफ्राय बे खामानियाव खेबनैसो थांखो बिदि हा सोरजों मा हारिजों थांदों हरसे थाखायो हटेलाव नामा हा दसेयाव 5,000 ओमफ्राय 5,000 थाखाखौ मा खालायखो रुम थानायाव ओमफ्राय बिदिनो थांखासिगोन नोंसोरना देहा फान हा NDFB सासन आरो मोनबावाखै मानो खारनाय खिथालाय देलाय मानो खारनाय खिथा दे मानो खारनाय खिथा दे बिदिनो दे मानो खारनाय खिथा एसे मोजां गथ'फ्रा मा दं दे खिथा थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSEजों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रीमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो
JEE/NEET/CUET/Engineering/Medical Entrance आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।